लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबावबाय। आं दंफैयो जाहैबाय दा नै सालाखाथियाव खामानि मावनो फैबावलायबाय लोगोफोर। नै जोङो खामानि मावग्राफ्रा नै रेडिसै खामानि मावनोसै आरोना। दिनैबो नै लांथि लुंथिनो खुबावलायबाय खामानि मावनोसै होननानै। बोथोरा गुसुबाबो मावलाङोसै लोगोफोर। नै जोङो सारा नै होबाय मालाबानो खुखांबाय आरोना गस्लाखौ। लांथि खुनायसै नैबेबो जोङो खामान्डारा बेबो देन्जारखा खामानि मावनायावहाय सेनफ्राखौ मारिलायनो रोङाखिसै नै। बैसोरनो हनै जोंनि मालिकफ्रा खखामाव गांसो गोनांफ्रा बिसोरनो हनै जोंनि मालिकफोर आरोना बिसोरनो हनै जानायसै आरोना। नै खामानिनिफ्राय दासो सुथि मोनदों जानो। नै रानगासिनो जोङो आसोला मोजां रानना हो। जानायसै रुथि नै रुथियाखौनो जानांगौ आरोना नै लोगोफोर। गुरब्रै गुरब्रै गोलैगोनलै सासेयाव। दे गेन्द्रा रानद' माथो गथाम गथाम सय 12था मालाय जाखामा लाबोखादों बुन्दा साइजफ्रा। माथो खेबखो खेबसेनो जाबजाबखाबाय आङो नै मोनथामबो। ओंखामखौ जानो मोजां मोना होनदों नामा नों? होद ओंख्रिया गेन्द्रा नोङो लाबाय हंनो। आं रुटिखौनो बायो जानो। ओंख्रिया नै रुटिनि ओंख्रिया बेलायथो नै लागाव आंखौबा बांसिन खेबखो हामालै खेबो। बांसिन जायो आरोना नै बे रुटियाखौ बेनो बांसिन जाबाय नै जागासिनो नै जोङो पामपुलि फिथाइया। बेनो बांसिन जायो नैबे माबा फिथाइ मा होनोमोनलाय देन्जारखा।